खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानास नेशनेल पार्कआव 7 सुरां सिखारि हमजादों। 5थि खोन्दो गुणोत्सवनि अक्ट' फोसावबाय। 3 खोलोबाव खुंगोन गुणोत्सव। खारखोमानानै थानाय एएसपी शुभ लक्ष्मी दत्तखौ एरेस्ट। फोरोंगिरिनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानानै सासे फरायसाया देहा फाहामसालियाव। पुलिसआ बीजेपी दैदेनगिरि जनाली नाथ बुथारनाय जाथायनि चार्जशीट गथायबाय। 1500 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल, बीजेपी आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बीपीएफआव जयनिं जाफैगोन बुंदों गाजिबुर रहमान। अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्त्रि चन्द्रबाबु नायडुआ जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मानास नेशनेल पार्कआव हाग्रा बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव मोगा-मोगि। शुक्रबारखालि हाग्रा बिफाना मानास नेशनेल पार्कआव सुरां सिखारिनि हेंथायै जाफुंसार अपारेशन खालामनानै 7 सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय सुरां सिखारिफोरजों लोगोसे हाग्रा रैखाथि बिफाननि जवानफोरा गान्दा गं, मैदेर हाथाइ, आखाइजों बानायनाय हाथियार आरो गुबुन गुबुन जिब जुनारनि अंगफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय हाग्रा बिफाना मानास नेशनेल पार्कआव हमजानाय सुरां सिखारिफोरखौ रोखायै सिनायथि होआखै। 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां गुणोत्सवनि अक्ट' फोसावबाय। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां 5थि गुणोत्सव फोरबोनि अक्ट' फोसावबाय। फैगौ बोसोरनि जागायजेननाय सप्ता एबा 3 जानुवारि अक्ट'निफ्राय 9 फेब्रुवारिनि गेजेराव रायजोआव 5थि गुणोत्सव फोरबो खुंगोन। सिगां बोसोरफोरनि बायदिनो रायजोनि गासैबो जिल्लायाव गुबुन गुबुन खोलोबाव गुणोत्सव खुंनाय जागोन। गुबुन गुबुन जिल्लाखौ लाफानानै 3 खोलोबाव खुंगोन 5थि गुणोत्सव। फोसावथाय बायदियै 3 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिनि गेजेराव गिबि खोलोबाव गासै 10 जिल्ला फारियै बरपेटा, करीमगंज, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकासार आरो अदालगुरि जिल्लायाव गुणोत्सव खुंगोन। नैथि खोलोबाव 9 जानुवारिनिफ्राय 12 जानुवारिसिम गासै 11 जिल्ला फारियै बाक्सा, चिरां, चराइदेव, धेमाजि, धुबरी, गलाघाट, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर आरो तिनसुकिया जिल्लायाव गुणोत्सव खुंनाय जागोन। बेबायदिनो 6 फेब्रुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिनि गेजेराव 3थि खोलोबाव गासै 11 जिल्ला फारियै बङाइगाव, दरं, डिब्रुगड़, गवालपारा, काछार, नलबारि, मरिगाव, डिमा हासाव, माजुलि आरो सोनाब कार्बि आलं जिल्लायाव 5थि गुणोत्सव खुंनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि फरायसाफोरनो गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखियै आसाम सोरखारा रायजोनि गासैबो फरायसालियाव बोसोरफ्रोमबो गुणोत्सव फोरबो खुंबोगासिनो दङ। बे गुणोत्सवनि गेजेरजों फरायसाफोरनि गियान आरो सोलोंथाइनि गुनखौ मोजाङै आनजाद नायनायजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसालिनि इनफ्रास्ट्राक्चारनि सायावबो मोजाङै नायबिजिरनाय जायो। जोबनायाव गावखौनो पुलिसनो गथायनो गोनां जाबाय खारखोमानानै थानाय एएसपी शुभ लक्ष्मी दत्तआ। गोलाव समनिफ्रायनो खारखोमानानै थानाय एएसपी शुभ लक्ष्मी दत्तआ दिनै फुङावनो शिबसागर एसपी मावख'आव थांनानै गावखौनो गथायहैदों। बेनि उनावनो शिबसागर पुलिसआ शुभ लक्ष्मी दत्तखौ एरेस्ट खालामो। नन बेलेबल धारायाव एरेस्ट खालामदों शुभ लक्ष्मीखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला न'आव खामानि मावग्रा आइजोनि मोदोमाव दै गुदुं लुनानै उदखारि खालामनाय एएसपी शुभ लक्ष्मीया गोलाव सम खारखोमानानै थानायनि उनाव दिनै शिबसागर एसपी मावख'आव थांनानै गावखौनो गथायहोयो। रिपर्ट बायदिब्ला दिनै बन्द'नि सानब्लाबो शुभ लक्ष्मीखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। नोजोर होनो गोनांदि अनिमा प्रजा मुंनि सासे खामानि मावग्रा आइजोखौ मोदोमाव दै गुदुं लुनायजों लोगोसे बायदि बायदि देहायारि साजा होनायनि अजद थिखांनायनि उनावनो एएसपी शुभ लक्ष्मी दत्तआ खारखोमानानै दङमोन। थांनाय 2 सप्तानिफ्रायनो पुलिसआ शुभ लक्ष्मीखौ गोख्रों सन्धानगासिनो दङमोन आरो बिखौ नागिरनानै पुलिसआ माखासे जायगायाव सिग्रोमदोंमोन। नाथाय पुलिसनि जेयाव नाङाखैमोन शुभ लक्ष्मीया। जाउनाव पुलिसआ शुभ लक्ष्मीखौ खारखोमानाय दायनिगिरि होननानै फोसावदोंमोन।
बेनि अनगायैबो दाय मावनायनि उनाव खारखुमानानै थानाय शुभलक्ष्मीनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानै गोजौ थाखोनि सासे पुलिस अफिसारा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदोंमोन। बेनि सानसे उनावनो दिनै शुभलक्ष्मीया पुलिसनि खाथियाव थांनानै गावखौनो गथायहोयो। बाक्सा जिल्लायाव फोरोंगिरिनि गाग्लोबनायाव आरोबाव गुबुन सासे फरायसानि गोब्राब जोखोम जानाय जाथाया सोराङाव फैदों। दानथाम सिगाङावसो फोरोंगिरिनि गाग्लोबनायाव सासे फरायसानि आखाइ बायनाय जाथायनि उनाव आरोबाव सासे फरायसाखौ फोरोंगिरिया बुग्लिनानै गोब्राब जोखोम खालामनानै देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जाहोदों होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरनि साखाथियावनो थानाय गारामदेव गोजौ फरायसालियाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। मख'नो गोनांदि गारामदेव गोजौ फरायसालिनि 9 थाखोनि सासे फरायसाया फोरोंगिरिनि बुग्लिनायाव गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला 9 थाखोनि फरायसाया गाननाय सेन्देलखौ गुबुन सासे फरायसाया जंखायनानै गुबुन मोनसे थाखो खथायाव दोनहैदोंमोन आरो फरायसाया गावनि सेन्देलखौ लायनो थांनाय समावनो गाहाय फोरोंगिरि रिता मिश्र आरो लोगो फोरोंगिरि ब्रजेन तालुकदारा सोङा हसिया फरायसाखौ गाज्रि बुग्लियो। नाथाय फरायसालिनिफ्राय गनाय उनाव न'आव थांनानै फरायसानि हालोदा गाज्रि जाहैयो। जाउनाव बिमा बिफाया फरायसाखौ मसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जायो। बबेखानि फरायसानि आखाइ आथिं आरो देहानि माखासे अंगआव गाज्रि बुग्लिनायनि रोखा सिन दङमोन। ओरैहाय बे जाथायनि उनाव रायजोफोरनि गेजेरावनो नायबिजिरनो नासिल होगोन आरो बेयाव जेबो रोखोमनि न्याय मोनाब्ला आयेननि खाथियाव साफिगोन होननानै मिथिहोदों सैनांनाय फरायसानि बिफाया। रायजोनाङै सोमावग्लुंनाय बिजेपिनि आइजो दैदेनगिरि जनाली नाथ बुथारनाय जाथायनि सायाव पुलिसआ चार्जशीट गथायबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना जनाली नाथ बुथारनाय जाथायनि सायाव फोरमानलाइफोरजों लोगोसे गां 2000 बिलाइनि चार्जशीट दाखिल खालामदों। मख'नो गोनांदि जनाली नाथ बुथारनाय जाथाया 3 दान बारलांबाय। जनालीनि फिसाया दासिमबो दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामगासिनो दङ। बेखौबो मख'नो नांगोनदि थांनाय 10 जुन खालि हासानुर आरो आजिबुर मुंनि सानै दुथाङा जनाली नाथखौ बुथारनानै राजा लामायाव गारलांदोंमोन। नाथाय बे बुथारनाय जाथाया 24 घन्टा जास्लाबियावनो बे जाथायनि मास्टार माइन्ड हासानुरजों लोगोसे गुबुन सासे दायनिगिरिखौ माटिया आरो गवालपारा पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। बबेखानि दानिफ्राय आयेनारि हाबाफारिया जागायसिगोन, बेनिखायनो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै माटियानि रायजोफ्रा दाबि खालामदों। गुबुन फारसे जनालीनि फिसायाबो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै गिबि मन्थ्रिखौ खावलायहरदों। मथनगुरि ब्लक बिपिएफनि मावख'आव जिल्ला माइनरिटि सेलनि जथुमा। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन 21 नं सालबारि बियाबनि एमएलए जय मुसाहारि, लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारी, मिरु माइनरिटि सेलनि नेहाथारि गाजिबुर रहमान, मथनगुरि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि अमर सिंह बसुमतारी, सालबारि जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि बिवेकानन्द सरकार, जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्म लोगोसे गोबां बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। माइनरिटि सेलनि जथुमा मेलनि हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु माइनरिटि सेलनि नेहाथारि गाजिबुर रहमाना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदोंदि मिरु माइनरिटि सेलनि बिथोन बायदियै सालबारि जिल्ला माइनरिटि सेलनि बानजायनायाव मथनगुरि ब्लक बिपिएफनि मावख'आव जथुमा मेल लानाय जादों। बे हाबाफारियावनो गोबां माइनरिटि सेलनि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे रायजोफोराबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मिरु माइनरिटि सेलनि नेहाथारि गाजिबुर रहमाना खौरांनि गेजेरजों फोरमायदोंदि फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकारा फैफिनगोना 100% रोखा रायजोफोरा बिपिएफ दोलोजोंनो दङ। बेनिखायनो मोनफ्रोमबो जथुमा मेलावनो हाजार सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैयो। बेयावनो बुजिनानै मोनबाय रायजोफोरनि बाहागो लानायाव फैबाय थानायाव 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहासारनाया रोखा। लोगोसे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि सरकारखौ सिफायनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायखौ बिपिएफ दोलोखौनो फिन आरोबाव सोरखार बानायनो थाखाय रायजोफोरा लोब लोब जानजि खाफ्रादों।
बेनिखायनो दिनैनि माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि गाजेबो राहामाना रायजोफोरखौ बाहागो लानायाव साबायखर जासिदों आरो खालपानि बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गेलेग्रा फोथाराव 12 सेप्तेम्बराव जानो गोनां BPFनि ग्रेन्ड जयनिं प्रग्राम आरो रायजोआरि जथुम मेलाव बाहागो लाफैगोन BPFनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बे बाहागो लानायाव गासै 1500 सुबुङा UPPL, BJP आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै BPF दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैगोन होननानै फोरमायदों मिरु माइनरिटि सेलनि नेहाथारि गाजिबुर रहमाना। आन्ध्र प्रदेशनि आनंतपुर जिल्लानि कार्नुल ओनसोलनि नन्दियालनिफ्राय सनिबारनि फुं 5:30 रिंगायाव तेलुगुदेशम पार्टी एबा TDPनि आफादगिरि आरो आन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुखौ CIDआ जाख्ल'नायनि दैयाव एरेस्ट खालामदों। चन्द्रबाबु नायडुजों लोगोसे TDPनि गासै 9 सोद्रोमाखौबो आन्ध्र प्रदेशनि पुलिस CID एबा एन्टि कारापसन ब्रान्चआ एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आन्ध्र प्रदेश स्टेट स्किल डेभेलपमेन्ट कर्परेसननि सायाव गोबां जाख्ल'नायनि फोरमान मोन्दों आरो बे जाख्ल'नायाव बै समनि गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुखौ थोंजोङै लोब्बा दं होननानै CIDआ फोरमान मोन्दों। बेनिखायनो नखर बिफानिफ्राय एरेस्ट वारेन्ट लानानै CIDआ सनिबारनि हर गेजेरनिफ्राय बेंनानै फुंनि समाव चन्द्रबाबु नायडुखौ एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। आथिखालाव आन्ध्र प्रदेशआव हाई एलार्ट जारि खालामबाय होननानै मिथिहोबावदों खुंथाया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।